Hi guys, दिनै आं नोंसोरनि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैनो सानदों। बे जाबाय आं दा घाटाव दंफायो। नोंसोरखौ आं गासैखौबो खोन्थिलांगोन। जोंनि बिस्वनाथ चारियालियाव दङ बे बुरलुंबुथुर दैमायाव घाटाव लोगोसे मा दं लोगोसे आरो जायगाफोरा माबायदि आं नोंसोरखौ खोन्थिलांगोन। नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। हेलो गाइस, आं दिनै जोंनि बिस्वनाथ चारियालिनि बिस्वनाथ घाटाव फैदों बेरायनोलाय। दिनै बोथोराबो बिराद मोजां लोगोसे जोंनि बिस्वनाथ घाटा बहुत मुंदांखा। मानो होनबा बेयाव बिराद मोजां जायगा दं, मन्दिर दं। आं नोंसोरखौ गासैखौबो खोन्थिलांगोन। मानि थाखाय मोजां, मानि थाखाय मुंदांखा लोगोसे नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। आं नोंसोरनो खोन्थालांबाय थागोन। फाइनाली गाइस, होमबा बेनो जोंनि बिस्वनाथ घाटा। नायनो हागोन नोंसोर नायनो। दैमायाव अखा नागिरदेरदों, एसेबां गिदिर जादों। नाव दं लोगोसे गोबां मन्दिर दं। नोंसोर फैनानै बेयाव मन्दिर दर्शन खालामनो हागोन। लोगोसे नोंसोरो बेयाव हाबाबो खालामनो हायो। गोबांखिनि सुबिदा दं। एसेबां मोजां नुदोंना, एसेबां मानसि फैयो बेयाव। फुजा खालामनो गोसोबा फुजा खालामनो हागोन। सोरबाफोर बोर बिनो गोसो दंबा बोर बिनो हागोन। बेनो जादों, बेखौनो बुङो बिस्वनाथ घाट बुङो। बेयो बिस्वनाथ चारियालिनि सिङाव दं। नोंसोरखौ आं गासैखौबो खोन्थिगोन दिनै। फुल डिटेल्स बिस्वनाथ घाटनि फुल डिटेल्स होगोन आं नोंसोरनो। नोंसोर नायबानो जाबाय। नुदों बेफोरबो। बेयावबो मोनसे मन्दिर दं। गोबाङानो मन्दिराव लाइन नांना दं, जमा जाना दं। गासैबो दर्शन फुजा होगासिनो दं। नोंसोरो फैनानै फुजा होनो हागोन निस्सय। सोरबाफोर फुजा होनो गोसो दंबा, दर्शन खालामनो गोसो दंबा खालामनो हागोन। बेल' नङा, जायगाया बिराद मोजां। बेयाव फैनानै नोंसोरो गोबाङानो नुवाखै जानो हागौ। बेनिखायनो सोर फैनो गोसो दं फैनो हागोन। जोंनि बे बिस्वनाथ चारियालियाव दं बुरलुंबुथुर दैमा होननाया। गोबाङानो नुवाखै जानो हागौ बुरलुंबुथुर दैमा। बेफोरलाय गोबांखिनि नांगौखिनि नोंसोरनो लानोबो हागोन। दर्शन खालामनायजों लोगोसे गोबांखिनियानो खराय सराय आग बारायनो हायो बेफोराव। नाव बारनो गोसो दंबा बेजों नाव बारनानै बै पाराव थांनो हागोन। गोबाङानो बारगासिनो दं। बै पारावबो मोनसे मन्दिर दं, हनुमान मन्दिर। आरो लोगोसे गोदो राजा रानिनि लिरना गालांनाय अन्थाइयाव खाम्फायाव गोबां मुसुखा दं। फैनानै थांनो हागोन। नोंसोरो माबायदि नुदों नोंसोर नायनाय लोगो लोगो नोंसोरो नाव गाखोनो लुगैगोन। बे दैमाजों बारनो लुगैगोन। बेनो जादों बुरलुंबुथुर दैमाया। बै नुहुरनाय हाग्रायानो जादों काजिरङा। बै नुहुरबाय थानाय हाग्रायानो जादों काजिरङा। लोगोसे बे दिप, दैमा गेजेरनि दिप आइलेण्ड, बेयावनो दं मन्दिर दं, लोगोसे रेस्टुरेन्ट दं, लोगोसे आरो गोदोनि राजा रानिफोरनि माखासे मुसुखा दं। जोबोद मोजां। बिनि थाखायनो गोबां मानसियानो फैयो। गोबां मानसियानो नाव बारदों। नोंसोर नुनो हागोन नायलाय, गासैबो नाव बारगासिनो दं। लोगोसे बेखिजाबो नाव बारगासिनो दं। आरो लोगोसे बेखिजाबो गोबां मन्दिर दं। आं नोंसोरखौ खोन्थिलांगासिनो। नोंसोर नायलांबाय था। गोबां मानसियानो फैदों दिनै। गोबाङानो फैयो बेयाव। मन्दिर दं नालाय, मन्दिरजों लोगोसे गोबां माने नायथावना जायगा दं। गोबां मानसिया बेयाव इन्जय खालामफैयो। इन्जय खालामनायजों लोगोसे आरो गोबां मिथिनो गोनां जायगाबो नुलाङो। बेनिखायनो जोंनि बे बिस्वनाथ घाट होननाया, बिस्वनाथ होननाय नामा मुंदांखा। मानोना बेयाव गोबांखिनि दं। लोगोसे आरो माने गोदोनिफ्रायनोखा, जों जेब्ला उन्दै दंमोन, जोङो क्लास 3 क्लास 4आव दंमोन, अब्लानिफ्रायनो बे फेमासखा बे जायगाया। जोंखौ गोदो बिमा बिफायासो लाबोयोमोन, नाथाय जों दा खुद देरबाय नालाय, जों दा खुद फैनानै नोंसोरनि थाखाय जों भिडिअ लाना फैनो हानाय जाबाय। नोंसोरखौ खोन्थिगासिनो आं। बिराद गुवार जायगायाबो। गोबां मानसि फैदों, गोबां मानसि जिरायना दं। खोन्थिलांगासिनो दं आं नोंसोरनो। जोंल' नङा, अनेक मानसि फैयो। गोबां मानसि फैयो बेयाव। गोबां मानसि फैनानै दर्शन खालामो, फुजा खालामो, लोगोसे बेरायो। माने गोसो बायदि फैनानै, इमान मोजां जायगा নহয়, इमान मोजां जायगा। नोंसोर जास्ट फैनानै नोंसोर नायनानै थां। बिनि उनाव नोंसोरो गावखौनो सानगोन जे बिराद मोजां मारमोन जायगाया होननानै। नाथाय जाय फैया बिसोरथ' बोरै मिन्थिबावनो नुवाखै। बेसेबां गोलाव दं बेखिजाबो आं नोंसोरखौ खोन्थिलांजोबगोन सब। नायनो हागोन नोंसोरो, एसेबां गोलाव दं जायगाया। गाते जिरायग्रा जायगा दंजोबो। सोरबाफोर जिरायनो हागोन, रेस्ट खालामनो हागोन। मानोना गोबां थाबायनानै मेंग्लिजोबो नालाय, बेनिखायनो बेफोराव जिरायना थानाय जायगाबो दं। लोगोसे दैमानि गेजेरावलाय गोबां अन्थाइ नुदों। गोबाङानो नाव बारगासिनो दं, थांलाय फैगासिनो दं।
सोरबा थांदों सोरबा फैदों जोंखौबो लिंगासिनो दं थांनोलाय बै पाराव एला हाय हायनो लोगोसे बेजों लोगोसे आरो बैजों बारनो हागोन सोरबाफोर बारनो गोसो दंबा बैयाव मोजां मोजां रेस्टुरेन्ट दं आं नोंसोरखौ बुंखादों लोगोसे बेयाव गोदोनि राजाफोरा माखासे मुसुखा लिरना गालांनाय दं बेबो दं निस्सय नोंसोर फैनानै खुद गावनि गोसोजों मेगनजों नोंसोर फैनानै नायनो हागोन एसेबां मोजां मोजां बनायना दोनदों नाय मालाबा अखा होयो ना दा दैज्लां सिजन मोनफैबाय बेनिखायनो बेफोरखौ बानायना होनाय जादों बेफोरखौ नोंसोर मोनलांबाय थागोन नोंसोर नुलांबाय थागोन मानोना बिराद गुवार माने बे जायगाया गोबां मानसियानो फैयो बेयाव जेबो गिनो गोनां गैया लोगोसे बिराद मोजां जायगाया जानुवारि टाइमाव बेयाव गासिबो पिकनिक स्पटबो फैयो लोगोसे आरो स्टुडेन्टफोर फैयो स्कुलनिफ्राय लाना फैयो गोबाङानो नायफैयो बेयाव गोबांखिनियानो नुफैयाखै दिनैसिम बे जायगाखौ आरो जन्थु बुकाव बिजाबाव नोंसोर बुरलुंबुथुर होनना खोनाबायसो थायो किसुमाना बुरलुंबुथुर बेसेबां गिदिरमान बेखौ नोंसोर नुमाराखै बेनो जादों बुरलुंबुथुरा खुद आं नोंसोरनो लाना फैदों खिथिदों नोंसोरखौ नोंसोर नाय हागौमानि नाय आरो जाय जोबजासिम नायगोन बिसोरसो मिन्थिगोन माने जायगाया नंमारगोन ना नंमारा बेनो जादों बुरलुंबुथुरा गोबां गोलाव दं बेयावबो मोनसे पार्क दंमोन नाथाय दा अखा बोथोर जानायखाय एसे गाज्रि जाना दं बेखौबो रिपेयारिं खालामगोन माखासे बेयाव जुनारनि मैसै बानायना दोननाय दं नोंसोर नुनो हागोन बेबो मोनसे जिरायग्रा सालि नायनो हागोन नोंसोरखौ आं बेनिफ्राय खोन्थिनि एसेबां गिदिर बे दैमाया नुदों एसेबां गिदिर दाथ' फुटानो खम मानोना दा दैनि सिजन बोथोर मोनफैगासिनोसो दं नङाबाथ' आरो गोबां गिदिर जायो बे नावरिया नाव लाना बारगासिनो दं आंनि इउटुबनि मुङानो जादों जाफुं बर' ब्लग आइसु रबा आइसु जोंखौ नाव गाखोनो लिंबाय थादों जोंना नाव सालायग्रा दादाया आइसु रबा नाव बै पाराव नाव गाखोनो लिंगासिनो जोंखौ बिराद मोजां नालाय जायगायाबो लोगोसे मन्दिर सन्दिर दं नालाय बेनिखायनो जोंखौ थांनो लिंगासिनो दं जाहाथे माने गोबांखिनि बाथ्रा मोन्थिनो हायो बैजों पाराव थांबाथाय लोगोसे बेफोर जाबाय थार जायगा गोथार जायगा गोबां मानसियानो फैयो बेयाव दर्शन खालामनोलाय गावनि साननायफोरखौ जाफुंहोनो थाखाय नोंसोरखौ आं खोन्थिगासिनो दं फुल डिटेल्स दिनै आं फुल डिटेल्स खोन्थाजोबखादों नोंसोरनो A to Z लोगोसे बेयाव मोजां मोजां हटेलबो दं जाग्राबो दं नोंसोर जेबो जिंगा दासिनाङा जाहाथे उखैबानो बेयाव मोनजाया जेबो मोलोङा बिदि नङा बेयाव जानो हागोन नोंसोर गोबांखिनि मोनजायो लोगोसे नोंसोरो बेयाव गाज्रि बेसाद फेग्रा बेसाद मोना मोननायालाय मोजां मोजां बुस्थु मोननो हायो नोंसोरो जानायनि देहानि जाहाथे देहाया जेबो खहा जाया जोंनि स्टुडेन्टबो दं स्टुडेन्टबो फैयो बेयाव गोबां स्टुडेन्टफोरबो जिरायना दं लोगोसे जोंना बेयाव हटेल दं एसेबां माने नोंसोर उखै जाना थानो नांनाय नङा जायगाया बिराद मोजां फेमास जोंनि बिश्वनाथ घाट होनबाथाय गासैबो मिन्थियो नाथाय गोजाननिफोरा मोन्थिया मानोना दिनैसिम फैफेराखै नुदों हटेल आइसरबा बिसोरबो बुंदों नावआव थांनो लिंगासिनो दं गोबांखिनियानो बेरायदों बेरायनानै फैदों दर्शन लाफैदों लोगोसे गिदिंदों गोबां मानसि फैयो बेयाव सेंग्रा सिख्ला नङा सेंग्रा सिख्लाजों लोगोसे बोराय बुरि गथ' गथाय फेमिलि गासैबो फैयो नै गासैबो फैनानै फैदों गासैबो फैयो बेयाव माने सेंग्रा सिख्ला गासैबो बोराय बुरि जेबो खोथा गैया बेफोर जादों हटेल नांगौखिनि जानायफोरखौ मोनजोबनो हायो लोगोसे नै बेजों दिप दं दैमानि गेजेराव दिप दं लोगोसे बेयाव नोंसोरो आं माखासे बे अन्थाइ देरनायनि जाहोन खोन्थानाय बे अन्थाइयाबोलाय मानो थाखाय देरबाय थायो माने बोसोर बोसोर देरबाय थायो जाहैदों बे अन्थाइया लोगोसे बे अन्थाइया मालाबाबो डुबिया होनना बुंदों आरो लोगोसे बेनिफ्राय बुखारनाबो थाङा बेनि माखासे जाहोन दं बे जाहोनखौ आं नोंसोरखौ खोन्थालांनि नायबासो मोन्थिगोन मानोना गोबाङानो मिन्थिया बे अन्थाइया मानो थाखाय देरो बोसोरफ्रोमबो देरो जाहैदों गोबां गिदिर फिसा नङा बे अन्थाइया गोबां गिदिर बेयाव माखासे अन्थाइखौ फुजा होयो अन्थाइनि मन्दिर दं अन्थाइखौ फुजा होयो
बेयाव अन्थाइ दं बे अन्थाइया बोसोरफ्रोमबो देरो जाहैदों नोंसोर खुद नाय बेनि थाखायनो मुंदांखा बे अन्थाइया मालाबाबो दुबैना थाङा होनना बुंदों बे अन्थाइया नोंसोर केमेरायाव नोंसोर एसेबां गिदिर नुदों आरो खाथियाव फैबा नोंसोर आसरित जागोन एसेबां गिदिर बे अन्थाइया नोंसोर नाय एसेबां गिदिर बे अन्थाइया मालाबाबो दुबैना थाङा बेनिखायनो बेयाव बेखौ फुजा होनाय जादों बेयाव फुजा होगासिनो दं गाइस आं नोंसोरनो गोबां खोन्थिबाय जायगा लोगोसे आं दा नोंसोरनो दैमायाव ओंखारनायखौ खोन्थिनो नामायदों नुनो हागौ एसेबां गोजौ एसेबां गाहायाव ओंखारनांगौ बेनो जादों जोंनि दैमाया बुरलुंबुथुर दैमाया लेखायाव गोबाङानो मोनो नोंसोरो बेखौनो बुङो बुरलुंबुथुर दैमा बै आइलेन्डआवनो जोंखौ थांनो लिंगासिनो दंमोन बै इयावनो बै दिपावनो बेनो जादों बिस्वनाथ घाटनि ब्रह्मपुत्र दैमाया आरो ओंखारनायनि थाखाय गोबां सुबिदा बानायना होदों बेयाव नाय नोंसोर नुनो हागोन एसेबां गोजौ गोबांखिनियाव दं नोंसोरो खुलुमनायनिफ्राय लानानै बेरायनिफ्राय लानानै इन्जय खालामनायनिफ्राय लानानै गासिखौबो नोंसोर इयावनो नुनो मोनगोन गोबां गारि पार्किं खालामना दोननाय दं फैनाय नहीं ना जमार बंद हो गल सके ना हाँ बेनो जादों मन्दिरा गोबां गिदिर गिदिर नाव दं बै नुहुरनायानो जादों काजिरङा नोंसोर नायनो हागोन बुरलुंबुथुरा एसेबां गुवार दं नाय होमबा गाइस आं दिनै फाइनालि आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोसे नेक्स्ट टाइम फैबा आं नोंसोरनो बै आइलेन्डआव थांनानै आं नोंसोरनो खोन्थिगोन दिनैनि भिडिअआ बेसेबावनो दोनथ'नोसै नोंसोर हागौमानि शेयार खालाम हागौमानि लाइक खालाम आरो माबायदि नुखो माबायदि मोनखो नोंसोर गासैबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय